Borai Batu ni, jai apa Borai Batu ni? Ni, kakro. Jai apa Borai Batu ni? Jai Hiri Malang. Palikai Patni Bantainayaw Muamela Pongpongno थाखाय गिबि खुन्थिया गायसनजानाय जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायनाय मानव गेदेर सामलायगिरि सलेन दैमारि मानगोनां बिथां जोंनि हिरिम्बा हालामारि सामलाय आफादनि गागि आफादगिरि मानव गेदेर बिदौलेन बिथां आरो बे गागि आफादनिनो मानव गेदेर नेहाथारि मानगोनां सलेन दैमारि बिथां आरो बे माने 6 साननि जिथु हाबाफारिखौ बानजायनो थाखाय बानजाय आफादनि मानव गेदेर आफादगिरि हरेश्वर बर' बिथां आरो बानजाय आफादनि मानव गेदेर गाहाय नेहाथारि रमेश स्वरगियारि बिथां दिनैनि बे हाबाफारियाव बोसोराव जिहेतु 11थि माने हाबाफारि जागोन एबाराव जि माने 10 बोसोरावथ' गोग्गोमैनो थांबाय एबारावथ' बांसिनसो गोग्गोम जानांगोन नङा होमबा हिसाबै हिरिम्बा हालामारिया जिहेतु एसे जौगायै थानसालि लुफुंनायनि लामासिमबो नुजाफैबाय खोथादों धोरोमानो परित्रान मोनो फोन मोनो धोरोमाव फोन मोननो हायो धोरोमाव नेम दङ धोरोमाव नीति दङ धोरोमाव परम्परा आबै आजौमोननि माने नीतिफोरा दङ दा बेनिखायनो आरो गिदिर बाथ्राया जाबाय धोरोमाव जोङो त्याग खालामनो नांगोन सेक्रिफाइस जेखौ जानाङा बेखौ जानो मोननाय नङा जेखौ लोंनाङा बेखौ लोङो जेखौ थोनाखैसो माने धोरोमा बेनिफ्राय जों गोजानाव थानांगोन फेग्रा मुवानिफ्राय गाज्रि बेसादनिफ्राय बायदि आरोखि माने जेनेबा मानसि फोथैनायनिफ्राय माने गावनि जिउखौ फोथैनायनिफ्राय गोजानाव थानो थोननाय माखासे बाथ्राखौ जों त्याग खालामनो हानांगोन होमब्लासो जोङो इसोरखौ मोननो हागोन होननानै बुंदों दा बेवहाय जेरै नेमावबो थानांगोन नेम जेरैबायदि थुलुंसिखौ नांथारगौ माइरं गरसेखौ नांथारगौ फैसा एसेखौ नांथारगौ गय फाथै जेरैबायदि लाइजौखौ बथारनांगौ बे नेमाव सोलियो नेम बे नेमफोरजों फैदों जेरै इसोरखौ जेथिया जों ध्यानाव थायो आन्थु खेरायनानै आरज गाबो आन्थु खेरायनायबो मोनसे नेम बे परम्परागत दा बे हिसाबै बेफोर नेमखौ जों एरायनानै इसोरखौ मोननो हाया होनना बुंदों धोरोमनि अनगायै खुनु रास्ता गैया इसोरखौ मोननायनि ओंखायनो धोरोमा जोंनि जिउआव गोनांथि दङ आरोखि दा माने नायदो जोंनि आबै आजौमोननि जिथु बोसोन बिथांमोननि बुंनाय माने बानबुंथाय जिथु जोलै मोन्थोर ओं रिं क्लिं पोतसे होननाय बाथ्राया माने बिराद गोथौथि माने सोदोब दङ माने थाथौ दङ बेयाव सानगोबै साननानै ओंथिफोरखौ बानायदों नेमखौ बानायदों आरो बे हिसाबैनो बा गोथौ सान्थौनि बिथिंखौ लानानै बाथौआ जोनोम जादों दा बेयाव हाबादि सहायसुलि जानो हानांगोन सहायसुला बा सहायसुलि जानो हानांगोन गोसोआ सोरबा माबा मोनसे बुंदो होननानै नोंखौ दांनोसै माथो जानाय नङा बे जोंनानै धर्ज हमनानै थानो हानाय जानांगोन हाबादि गुन गोनां जानांगोन माने दानब्लाबो सुब्लाबो जेबो खालामो जेरैबायदि दैबादि माने समान जेराव थायो दैया समान रोखोमै थानो हायो समान नोजोरजों जों लानो हानांगोन समान नोजोरजों नायनो हानांगोन माने बारबादि गोसो सुग्लाय होनाय नों बेबादि मोनसे फोरबो होनांगोन नङा होमबा दा जेरैबायदि माने अख्रां बादि गेबें गुवार गोसोनि माने गुवार गोसोजों गेबें गोसोजों मानसिखौ बजबनानै लानो हानांगोन सानबादि माने गोख्रों गोसो लानानै बयनोबो जों सोरां होनो हायो मोजां गियान होनो हानाय बे माने माबाया थानांगोन होननानै बुंदों बे माखासे सान्थौ बा थाथौखौ लानानै जोंनि बाथौआ जादों दा बेनिखायनो जोङो
बाथौनि जिथु गुमुरथि दा बे ओंथिया माने मेहेर गोनां आं बेनिखायनो मोजां मोनो आरो जिहेतु नोंथांमोनखौ आङो थांनाय बारावबो बुंदों माने फ्राय गामिफोराव बे बाथ्राखौ बुंनाय जाया दा बेनिखायनो खनसेबाव आङो बुंनानै फोजोबगोन सर्टकाट जों माने हौवा हिन्जाव थानसालियाव हाबोबा हिन्जाव माने आगसिथिं थानांगौ आगसिथिं थानानै मानो खुलुमनांगौ आरो माने सोरखौबा गिदिरखौ खुलुमबा जों माने हिन्जावा आगसिथिं थाना खुलुमफानांगौ हाबा दाननाय समाव जों माने आगसिथिं हिन्जावखौ लानानै हिन्जाव गोदानखौ लानानै हाबा खुंनाय जायो आरो जायफ्रा मिथिगौ बेयो उन्दुनाय समावबो हिन्जावा आगसिथिं थानांगौ दा बेखौ दिनैनि बाथ्रा नङा दिनै सानब्रबनानै माने बेखौ बानायाखै दा बेयाव जोंनि जिथु खुन्थि थुनायनि बिथिङावनो बेयाव आरो मा होनदों माने डाइरेक्सन होदों आरो आं बुंबाय थानाय जिथु आगदानि खुन्थिया गासैबो हौवा माहारिखौ फोरमायदों आगसिनि खुन्थिया गासैबो हिन्जाव माहारि खुग्लुमनानै बिनिखायनो जोङो मानसि गोथैखौ खुग्लुमनानै फबो आरो हौवा मानसिखौ खुग्लुमनानै फबो आरो हिन्जाव मानसिखौ खांग्रांनानै फबो मोननै लाइनावबो बिथिंखौ नोजोर होना दोनदों नोजोर बोनानै दोनदों माने आगदाथिं थानांगौ हिन्जावा हौवाया आगसिथिं हिन्जावा थानांगौ आगदानि खुन्थिया माने खुग्लुबनाय आरो आगसिनि खुन्थिया खांग्रांनाय बे डाइरेक्सन आरो लोगोसे मोनसेबाव हिन्जाव माहारिनि माने हिन्जाव माहारिनि आसनखौ माइनावनि सारियाव दोनदों आरो हौवा माहारिनि आसनखौ इसोरनि जेरै देबता होनना बुङो नङा होमबा निजायनि इसोर गाहासाफ्रा माने इसोरनि मासियाव दोनदों आरोखि दा बेनिखायनो सानफ्रोमबो माने हिन्जाव माहारिखौ माइनावनि सारियाव दोननानै बायदि धोरोमनि खान्थिजों जों इसोरखौ हांख्रायनाय जायो दा बेनिखायनो हाबा दाननाय समाव इसोरनि माने माइनावनि आसनाव जायगा होनानै इसोरनि खाथियाव साखि लाखिनानै समाजारि नेम आरो नितिनि गेजेरजों धोरोमारि नेम आरो नितिनि गेजेरजों दिनै बे सेंग्रा आरो सिख्लाखौ सांसारिक अधिकारखौ दायित्वखौ होनाय जाबाय जयै थानो हानाय अधिकारखौ दा बेनिफ्राय माने बिनिनो मोनसे नेरसोन बादियै गोजा सिन्दुरखौ जुलि जानाय होननानै महर होनानै बे सिन्दुरखौ होनाय जादों आरो सिन्दुरनि गाबखौ बिसोरनि जिउआव सानबादि अराय गोजों जोंथि सोरां जिउ दैदेननाय सोराङा फैथों बेबायदि मोनसे मिजिंजों एसे गोजा गाबखौ लादों होननानै बुंदों आरो बेयाव गोलाव सिन्दुर लानायखौ माने आंनि फिसायनि आयुआ गोलाव आयु जाथों अराय सम बे हौवाजोंनो बे फिसायजों आङो जिउ खुंबाय थानो हाथों बेबायदि मिनिंफोरखौ बेयाव थान्दैया बुंदों आरो जोङो खर' खोबो जे हाबा खालि जे खर' खोबो खैना गोदाना हिन्जाव गोदानखौ खर' खोबो हिन्जाव गोदाना खर' खोबा होमबा दा हारसाफोराबो माने खानायाव ओरै खोबनानै खर' खोबो दा बिदिनो इस्लामिफोराबो खानाय खोबो बे खोबनायनि ओंथियानो जाबाय जेन हाबा जानाय लोगो लोगोनो गिबियाव बिमा बिफाखौ टेक खालामबाय बिनि आदा बाजै बिब' बिनानाव गासै बिसोरखौ गारना फैनांगौ न'खरखौ गारबाय समाजखौ गारबाय ओनसोलखौ टेक खालामनो गोनां जायो दा बे हिसाबै बै न'खराव आइ आफानि न' गारि घरा बांला हा जोम थाखा फैसा गासै जिनिसा दङब्लाबो आं दिनैनिफ्राय नैबे हौवाजोंनो आंनि आइ आफानि न' थाखा फैसा गारि घरा दङब्लाबो आं बै न' थांफिनला बेजोंनो थैजासिम आं रायजो जासिगोन संसारनि जत' जि दायित्व आं बेखौ खर'आव रुजुनानै लाबाय बे मिनिंखौ बे ओंथिखौनो फोरमायदों थान्दैनि लिरनाय बादिबा आरोखि दा बेनिखायनो बाथौ थान्दैया जोंनि मोनसे माने धोरोमनिबो थान्दै जोंनि बाथौ धोरोमखौ बिश्वनि दरबाराव परिचय सिनायथि होनो थाखायबो
माने सिनायथि होगोनबा जोंनि नैबे बाथौ थान्दै बिजाबानो माने धोरोमनि थान्दै बिश्वनि दरबाराव सिनायथि होनायनि थाखाय दा बेनिखायनो थान्दैखौ माने सासे सुबुङा लिरनाय नङा बियो सालिख' आफादनि बयनिबो सालिख'नानै लादलायनानैसो लिरनाय बियो थान्दै दा बेनिखायनो जों थान्दैनि जिखिनि नेम निथि आसार खान्थि बेखौ गनायनानै सोलिनाया दरकार दङ आरोखि दा रायजो राजा नोंथांमोन बुंबा ओंखारलांबाय थायो बेनिखायनो गोलावै बुंनो सानाखै साफ्रोमबो जोङो बाथौनि बागै माने फोरमायनायनि गुरु दायित्व दं नङाबा अन्य धोरोमफ्रा जोंनि धोरोमनि मानसिफोरखौ एसे माने मनग्लबनो माथा मारिनाय बायदि नुबाय थायो बेनिखायनो जों गोख्रोंथियै नैबादि महामेलाफ्रा जोंनिल' नङा जायगा जायगा बेबायदि मेलाफ्रा जानांसिगौ जेन बियो मा मेला बाथौ महामेला बेलेग धोरोमफ्रा जेरै मेला जायो माने प्रसार जायो आं बेखौनो जोबोद जोबोद साबायखर बावदों हिरिम्बा हालामारि बानजाय आफाद आरो गागि आफादखौ साबायखर बावनानै आंनि दिनैनि जिथु बिबुंथि बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय